Ada, lo tolai. Hat, ada, apa thang na? Ubini songlang mungla uthura bilai. Oh, nei phongbai, nijing sus tangna fैनो नागिरदों. Ha? Hat, आंखौ सिनाय द'? नाथाय नोंखौथ' आं सिनायासैलै फंबाय. आया आंखौ सिनायाखै. ओहो. नों गोसोखांला आदा? उन्दै समाव जों खानैसो ओइ आयं मेब्ला लानाव संफ्राम फिथाइ खावनो थांना जि थखनजों होजानाय आयंजो. आंनोब्रा. होद, नोंगोना नोङाब्रा? ए फाग्लालाय आंखौलाय सिनायला नामा? नों गोसोखांला आदा? Isanaw sampai gidi-gidi dong, kawan tang tuh. Isanor rawo manci tak kayak kampung dongpung bener tang metai. Dini bawa lemon jak kacing jeng. Manci apa dong naga ya? Sompring balik bodong pra. Oh ini gemen-gemen bukan itu sekarang. Oh ini Taisi. Oh ini Taisi, Taisi. Ini. Taisi. Tang di bari pak orole mana tau orole? Salah neng semua kalam terlihat di bariau. Kartu. Neng serkau hai salah. Salang di bari ini bisa sampai Taisi tu lali sih. Neng serkau jombai thagar orang sanci babu. Salah. Oh, nunggu turo? Gosokanबाय. Ha nोंलाय बहा थांनायमोन फंबाय? होद, आं गोदो सिखाव खावै बाबाया आंखौ बारा जागोन होननानै सालबारिनि गेरेजाव खामानि मावनो दोनहरनाय न'खौ मोदोम ओंखारलायनायखौ फंबाय तोर फंबाय ना एकदमबारे साउथ इन्डियानि एक्टर बायदि नुलायलांबाय. नोंगौना नोङाब्रा? नोंगौ. थगाखौ ना माब्रा? लोगोखौनो थगाबाय नामा? इसेबो लोगो होला होमबा फंबाय. Tuh, bajimin tau. Tau. Ay menengnya apa kebutar apa meneng? Tuh. Brung. Diinjarnya kagak lang. Hat, anak cikau selata. Kagak bra. Wow, parang lagi lata. Hai, ra. Hurun. I love you. Nah.
बे मोनसेल' बिबारखौ मानो होखो नों आदा? ओंख्रिसो जानो होखोना मानो होखो नों आदा हो? Habru nangsi maila nangsi habru nangsi maila nangsi dokona bekesrenanai थाबायलांनाय सिखोला बेनो नामा आंनि जागोना सना आंनि जागोना हाब्रु नांसि मैला नांसि हाब्रु नांसि मैला नांसि दखना बोखोस्रोनानै थाबायलांनाय सिखोला बेनो नामा आंनि जागोना सना आंनि जागोना Tuh, dulu. Berat गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनबायलै आदा नोंनालाय नंगौ हाब आदा माथो नोंलाय बाजै लाबबायमोन नालाय खोनादोंमोनथ' मानसिफोरनिफ्राय लाबनायालाय लाबायमोन फंबाय बिराद दुगादिब बायदि महारानिथारमोनलै फंबाय हे सर ओमफ्राय नंगौ नामा आदा गैला मा जाखो बाजैयालाय बै दावलेबगुरिनि मेब्र'नि फिसालाया सावलुना लाना खारबाय फंबाय सर्टखौ दामैनो नामालै दामनो माने दामखाथारगोन आं र' फंबाय माब्लाबा बेखौ चान्स मोनबा बिनि मातबराव जोबगासिनो हामा जिराय हामा लु र' आदा र' जुहाबो गोलैजोब्बाय ओमफ्राय दालाय मा गदेर लायफिनो सानखोना ना बेखौनो लायफिनसय बिखौ कि लायफिनबावो नामाब्रा खिन्थु दहायना आंसो दै आंसोलै बाराबासो बानागोन होगोन देलै सेन्स खालामदोलै आंसो माल बेलेगनाव खामानि मावनो थांनानै साला फैसा थाइसे मोनबोआखै मा मोनाखै लाख लाख थाखा दं सालेखौ लाख थाखा दं आं प्रप'ज बोदो I love you बोन्दो जायखिजाया नों बे बेगखौलाय मानो लाफाबाय थायो नै आं नायनो बे बेगखौ मा लाफाबाय थायो नों स्रि लों नायगोनसोलै बायना बुगोन आइया एम करोड़पति लाख थाखा दं आंनाव हिनजावा सिख्लाया आंनिसो सिख्लाया आंनिसो बाराबा नोंखौबो नैबेजों जोनानै इन्दावलायगोन बेटा हेबदो ओइ खामफ्लाय जे बारा खेला नङा साला हिनजाव गैजा रोङि सैमा बोराय धोद जोंजोंसो हेबनो फैबावदों माथा माथि गैयालै रखरा थां सैमा साला बेफोरबायदि आखलबा बहाथो हिनजाव मोजां मोनोब्रा नोंलाय नोंनि आखलानो बया
हिन्जाव नङा बया नङा इदिबालाय लाबबाबो खारबाय थाखागोन नोंना हिन्जावा साला आंनि गोसो नागिरनाय हिन्जावखौसो फसायबावदो इयो सैमा दंग्ला Salah. Ayo ngapain maday? Iya, nisya. बोरो आं नोंखौ संख्रि लायनो होनाया लायगोन ना लाया Lo lagi kan? Malah ninjau segini gelapnya kanting kanting melangha. मा बुंदों नों आंखौ मा बुंदों सेकेन्ड हेन्डसो बुंनो फैबावदों नों आंखौ गोदोबा मोनबोयियाव बा मा बुंनो नोंनि डायलगखौ गोदै बा ओरै नायबा गारि ओरै नायबा बिल्डिं नायनोनो अहाजोब्बाय आङो बोरो नोंनि गारिया Lo suna, bro. Apa sih ni lo langsung nilai? Sukri balon tak kainu. Isi dong sini mah. Lagi beraro. उल्था सोंबावदो नोङो बोरोलै खामफ्लाया Baji laurang gila nuak mundai menli. Maba isan jimpi balung lulu. 100 माबा मोनसे खालामनांगोन बे जाबाय सेरेबनि बे जाबाय संख्रिनि जाबाय थै एख' गैया मा गैया इयाव हैद खान्दासिखौ एसे जाग्राफोर लाबानो जायोना फैसा गैयाबा हैद मा फैसा गैया जालाबाय इमान माजोनानोलाय जक्कारनि हाजिरा मावनाय मा गेलेबाव थांजोबख' है इनो थाबाय थायो नामाब्रा आया सोर लोंलै थै मोनलोंदोथ' आंनि सायावनो हैद हेरा माथो लोंबायसो दं ओइ आसुल माखा ओइनो दावदैखौ लाफैदों बोरै बिदिलाय बिग्रालाय हैद मानि दिनबाय थायोब्रा आंबो हिन्जाव जिनि थाखायनो बुजाबाय थायो आंबो जइन जानोसैब्रा लोंनायफ्राव हाबसे बायगोनलै हैद जायगाया लेवोब्रा आंनालाय जफै इयाव ओइ काप बिहरलै ओइ आयं काप गंसे लाबोलै आरो आसलखौबो लाबोबाव हाबसे नै आयंमोन सेरेबाबो गंसेल'सैमोन बाखि जानाय नङा दे जागोन दे आयं जागोन दे जागोन दे मा गला हिन्जावजों होसोना हरजालायबाय नामा नोङो बिनालाय खामफ्रामबो बिनोखाना है नोंसोरलाय मा जानला मोनला बखिबाय थायोब्रा बेसेयावनो आंखो दासो जादो सुवादालाय मोननायावनो मासि सोदोब्रा बे साला सैमानि फिसा फांल'बा गुरि दाउ गावनायाव गावफ्रुना होनायाबो नालि सानफ्रोमबो बारनासो जाबाय थायो आं मालाबा नों इयाव लोंनो फैदोंना दावराव जानो फैदोंलै दानो थाव नागोन नों साला रखदा सालायौ
डाइलगखौनो फैदो ना लोंदोब्रा इलाय लोंदोब्रा आदसा गला नों इयाव मा थांखि लाना फैदों हा संख्रि लांनो हरदोंमोन नालाय संख्रै गैलालै इयो दिनैबा खोमोनदों सेबो थानाय नंला बायदि मोनबाय आं खारदों ओइ मा जाखोलै आंलाय मा मिन्थिगोसै ओइ थांसैलै आङो दा फैबाय थादोलै नोङो लावगे लोगोफोरा थांजोब्बाय आंना संख्रि लांनो हरनाय फैसायाबो गैला लोंजोब्बाय आं आयु फाग्लाफोरा फैसाखौबो होलाङासै माथो ओइ फाग्लाफोर फैसाया बर' मोनलोंबावगोन दिनैनिफ्राय फाग्लाफोर आं मिन्थियालै आं मिन्थिया ओइ फाग्लाफोर आं मिन्थिया आं मिन्थिया लोंला दिनैनिफ्राय लोंला लोंफैला नों लामाखौ प्लास्टार बानायजोबगोन र' आं फैसाल' मोनग्रोथों ओइ साला अखा मोख्रा खाया नांनाय साला सुवाद नोंनि थाखायनो आंनि न'नि लामाया हाब्रु जाजोब्बाय साला सुवाद नैया गैसना नैया गैसना आखलाव हले नों रागा जाबायलै लावगे आं फैबायलै लावगे आयु अबाव लोंना फैखो नोंलाय लोंबाय आरोलै जेराव मेराव फै जफै नै मानो इदि नोंलाय मोजाङै ज' दलद था स्कुटि बायना फैसिगोन आं लावगे मोनमारसिगोन खोमाहाय आं सान्सावनो सान्स नै आंनो 3000 दख'नासो नांगौमोन लोखि फुजायाबो सफैथारबाय 3000 नै दा बेलासियाव आंनि थाखाय रानदों न' लुनो आंखौ लोगोफोरा दावदै गलानोलै सना सोर मा दावदै गला बुङो दहायबो जगाय आयरन हरदोंलै बाक्रिङाव बे नोंनि हौवा बांल'बा जाथावैयावनो गावना होबाय नालाय बाथ्रायाबो नोंगौ जाहैबाय नालाय मानसिफोराबो एदावबाय थायोलै लावगे दे बेफोरखौ गोसोखांबाय थानांला आंहाबो दुखु मोनो आंनो दख'नाखौल' बायना होफैदो फै न'आव थांनोसै लावगे मा संनो नोंलाय आंखौहाय लावगे